हेलो खुलुमबाय बयखौबो दिनै आं बे बनगाव गामियाव फैनानै बिथांमोननि प्लाटिनियाम जुबिली बेखौ खुंनायाव आंबो फैदोंमोन बे फैनायावनो सार आलफ्रेड बिथाङा फैदों जायहा जाहैबाय सासे मुंदांखा बड'लेण्डनि इउटिउबार बिथांखौ आं लोगो मोननो हादों बिथांखौ लोगो मोननानै आं जोबोद खुसि जादों नोंथांमोना बे आं दसे सार आलफ्रेडजों रायलायनायखौ नोंथांमोना नायनो हागोन Guys, today I'm very happy. I'm a big fan of him. I'm very happy to meet him, Sir Alfred Basumatary. And here today in this Bongaon village, where I'm extremely very happy meeting him here. So guys, this is Sir Alfred. I'm very happy to meet him. I'm also very happy to meet Samdan Borgari. Please do subscribe and watch his video and also share and support him so that he can also continue his good work. Thank you, sir. Thank you so much. आरो बे बनगाव गामि बाक्सा सिङाव थानाय बे बनगाव गामिनि जे प्लाटिनियाम जुबिली खुंनाय बे खुंनायनि गासै प्रग्रामफोरनि गुसुं गुसुं क्लिप्सफोरखौ आं नोंथांमोननो देखायलांगोन आरो बावैसोनि उनाव आं बेखौ आपल'ड खालामगोन